लोगोफोर मागोआव अमा देनो गोनां दं। माने अमाया जोबोद गिदिर 60 केजि बारासो जानो हागौ आरोना 60-70 केजि जागोन आरोना। मागोआव माने एकदम फाक्का बेखौ देनाय जाखागोन आरो माने बेनिखायनो आङो गोजाननियाथ' लांफैनो हाया, बारा गोजाननियाथ' फैनो हाया। जोंनि बे ओनसोलनिया खाथि खालानि आंनि जेनेबा आंखौ जाय मोनथियो खाथि खालानि मानसिफोरा बेदरनि गोनांथि जायोब्ला पिकनिक जानायाव बेदरनि गोनांथि जायोब्ला बिथांमोना आंनिसिम फैनो हागोन आरो आंनि न'सिम फैनानै बेदरखौ लांनो हागोन, बायनो हागोन आरो। थ' आं बे अमाखौ नायनो हागोन। अमाया माबायदि, अमाया जोबोद मोजां उखुन्दी माने बुन्दा होदोंमोन, फिसा लायासै। दा बेबायदिनो बोसोरसे जानानै दं आरो देरबाय आरो दा। अमा बुन्दा होदोंमोन फिसा जायासै। बेखौ मा होनो उखुन्दी होनना बुङो आरोना। नोंथांमोना अमाखौ नायनो हागोन आरो मागोनि पिकनिक जाखालि बा मंगलबार खालि नोंथांमोना आंनिफ्राय अमाखौ बेदरखौ मोननो हागोन आरो सेरसे, सेरनै, सेरथाम नोंथाङा बेसे बायनो गोसो आंनिफ्राय मोननो हागोन आरो। थ' नोंथांमोना नायदो अमाखौ। नैबेनो अमाया नुखाबाय आरो नोंथांमोना फसायबाय जानांगौ। अमाया जोबोद मोजांखा आरो अमाया माने बेखौ माने जाथावना, बायथावना, लाथावना ओरैबायदि मोजांखा आरो अमाया ना। बेनिखायनो आङो नोंथांमोननो मोनथिहोनाय जाबाय। नोंथांमोना बेलागुर जाखालि नोंथांमोना बे बेदरखौ मोननो हागोन आरो आंनि बे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालायोब्ला डिटेल्स बाथ्राखौ मोनथिनो हागोन। बेसे समाव बुथारगोन, मा समाव बुथारनाय जागोन, मा समाव बेदरखौ अपारेसन खालामनाय जाखो, मा समाव बिनि बिगुरखौ गारनाय जाखो, मा समाव सावनाय जाखो, मा समाव गोदानाय जाखो, डिटेल्स रिपर्टखौ नोंथांमोना आंनि वाट्सएप नङा माने माबायाव स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो नोंथांमोना मोननो हागोन आरोना। अमाया बेनो लोगोफोर। फसायदोंना फसायाखै नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरदो। आथिङा गुफुर बिराद मोजां माने दिसि, हाइब्रिद नङा दे लोगोफोर, दिसिसो माने एकदम। थ' लोगोफोर दिनैनि मिथिहोनो गोनां बाथ्राया बेनोमोन। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना आसा खालामबाय नोंथांमोना आंनि स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खबर लागोन होननानै।